रुंसारि कनकलाल स्वर्गयारिनि जिथि थैनाय सान फालिनाय हाबाफारिया गाजा गोमजायै जानानै थाङो। रुंसारि कनकलाल स्वर्गयारिनि जिथि थैनाय सानखौ खैराबारि महिरंगा भवनाव गोबां गाजा गोमजायै आरो रंजा बाजायै फालिनाय जायो। बे हाबाफारिनि आयदा महरै सेमिनार आरो बान्था राननाय हाबाफारि खुंनाय जायो। हाबाफारिनि जागायनायाव खरास देंखो दिन्थिफुंनायजों जथुम्माया जागायजेनो। बे सावराय जथुमाव बुंथिगिरि बिथाङा रुंसारि कनकलाल स्वर्गयारिनि समाजनि थाखाय होलांनाय बिहोमाखौ गोसोखांनानै गोनांथार बिबुंथि लाखियो। बे हाबाफारिनि गाहाय आलासि महरै बिटिसिनि मानगोनां मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया बाहागो लायो। खलायगाव बियाबनि बारग' एमएलए महेश्वर बर', बिपिएफनि मिरु सोद्रोमा लक्ष्मण कसारी आरो सोलोंथाइ बिफाननि सोद्रोमा ऋषिराज बर' बिथांमोनाबो हाबाफारियाव नुजाथिदोंमोन। मेथाइ सृष्टि माने सोरजिनाय बे जोबोर एकदम माने जोंनि समाजखौ दैखांनायाव बिथाङा गोबां अरिहना होदों। बिथांनि जिखिनि लिरनाय गावनो गारां होनाय गतिके बेफोरो जोंनि बर' समाजाव बिराद मोनसे आलोड़न सृष्टि खालामना होदोंमोन। बै समाव गामिनि हाबा सारदफोराव बिथांनि मेथाइखौ खननाय जायोमोन। ओमफ्राय दोंसे मेथाइखौ खनोब्ला आरोबाव खननो थाखाय खावलायबावोमोन रायजो राजाफ्रा। गतिके ओंखायनो बिथांनि बे सृष्टिनि गेजेरजों जोंनि भाषा जौगानायाव सहाय जादों। ओमफ्राय जोंनि कालचार जौगानायाव सहाय जादों। गतिके बिथांखौ बर' हारिया कुनु दिन माने बावनो हानाय नङा। आरो बिथाङा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जुदि दावगानो हायो बेनि थाखायबो सिगाङावबो जानो हायाखै, उनावबो खोनाना जोङो माने उनावसो दं। माने सिगाङाव जोङो गैया, गेजेरावबो जों गैया, उनावसो जोङो सबनिख्रुइबो जोङो उनावसिनसो दोङो होननानै बिथाङा जि मेथाइ खनदोंना बे मेथाइफ्रा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बिराद माने थुलुंगाखांनाय होदोंमोन, मोजां मोनदोंमोन। ओंखायनो आं आसा खालामदों फैबाय थानाय गथ' गथायफ्रा जेनेरेसना बिथांनि जि सृष्टि सोरजिनाय बे सोरजिनाय मेथाइ बे मेथाइफोरखौ बिथांमोना लाखिगोन आरो भबिष्यतनि थाखाय संरक्षण खालामनानै बिथांनि गोसोखांथियाव बेखौ लाखिबाय थानो हागोन होननानै आङो आसा खालामनाय जाबाय।